जेनेबा आंनि फिसाया जेनेबा न'खरनि हालोदनि थाखाय जेनेबा हायद्राबादाव थांनो होननानै थांदोंमोन। थांनानै ओमफ्राय लामा ससेयाव थाङै थांबाय। थांनानैबो गावबो मोजाङै मोजां रायज्लायहरबाय थाबाय। रायज्लायहरनायनि गेजेरावसो रङिया हर थाहैबाय। हर थाहैनानै ओमफ्राय गेजेर खन्द'आव माने आंखौ नाख्लायनानै गालांबायलै आंखौ बिदि होननानै न'खराव गाबलु गुबलु फन हरबाय बियो। फन हरनायनि लोगोआव ओमफ्राय दाना जेनेबा पुलिसफ्रा बेखौ मोननानै ओमफ्राय दाना जेनेबा बुंबायनो आरो नों सोरजों थांनाय। ओमफ्राय दाना लोगोफोरनो खिथाबायनो। लोगोफोरनो खिथाना लोगोफ्रा बैनो लांफाग्रा मानसिनो फन हरबाय। फन हरबा ओमफ्रायनो पुलिसफ्राबो जेनेबा नोंसिनि लोगोफ्रा बाव गोलैना थालांबाय लांफैफिनदो होन्दोंमोननो आरो। ओमफ्राय दा लांफैफिनदो होननायाव बिसोर लांफैयासैनो। ओमफ्राय दाना आरो न'खरावबो फन हरबाय आरो। न'खराव फन हरबा बै लांफाग्रा मानसिया बाजै ओरैबायदि जाबाय होननानै। ओमफ्राय दाना आं बिदि होननायाव होनबाय जेनेबा बाबु बिसि गोजान सहैखो होनबाय 1 घन्टानि लामा होनबाय। 1 घन्टानि लामा होनबाय नालाय दे बाबु जेनेबा नोङो एसे अनदो गावजों गावलाय जेनेबा लांफैफिनदो 1 घन्टानि लामाबालाय आङो फैसाखौनो न'आव बिसिबां नांगौ हरफिनजोबनोसै। नों डाक्टार सिकित्साबो खालामनायखौ आं हरनोसै। फिसाज्लाबो दंखायो जेनेबा बेयावनो नों लांनानैल' दोनहैदो आं फैसाखौ हरफिनगोन होन्दोंमोन आरो। ओमफ्राय दा बियो आं लांफैनो हाला जेनेबा आंहाबो फरियाल दं मा दं होननानै बे बुंबाय आरो। गावनो जेनेबा बर'जों बर'नो अनलायनाय गैयाबा आरो मालाय जाथिजों बोरै अनलायनो। बेनिफ्राय लायनो थांदोंमोन नामा मानसिफोर? ओमफ्राय दा बिनिफ्राय लायनो थांदोंमोन। सानै मानसिया फाथायहरदोंमोन। ओमफ्राय फाथायहरनायावबो पुलिसफ्रा गावसोरनो होनबाय नोंसोर लांफैबानो मोनगोन होननायखाय जोंबो सानै मानसि फाथायहरबाय आरो। ओमफ्राय फाथायहरनायावबो जेनेबा गावनो फन हरबाय थाखादोंमोन आरो साननैसो। फन हरबाय थानायाव जेला मानसिया सहैबाय मानसिया फनबो गैला सनबो गैला मानसिखौनो गैला नुस्रायासैनो आरो बिसोरो लायनो थांग्राफ्रा बिदि जादों आरो। हो लांफाग्रानि नामा जेनेबा थाइसुरिनि आरो सानसुमा होनो ना मायोनो जोंबो बारा मोजां मिथिया आरो। लहित बसुमतारी बिथाङा बेनिफ्राय खै थारिखआव गारिखौ गाखोनायमोन आरो खै थारिखआव बिदि जाथाया जाहैनायमोन? जेनेबा सुक्रुबार बाराय ओमफ्राय 12 थारिखआव थांदोंमोन आरो। ओमफ्राय सुक्रुबार दिनाव जाहैबाय आरो बेयो गेजेर खन्द'आव बुधबाराव। बिथांखौ लांनानै देहा फाहामसालियाव सोदों होननायबो खोनानो मोन्दोंमोन। दा देहा फाहामसालियाव थांनायनि समावबो माबोरै बिदि खारखोमानो मोनखो? जेनेबा बिसोर लांनायलाय लांदों होन्दों आरो। ओमफ्राय फाहामहैदोंबो होन्दोंमोन। ओमफ्राय दा गाव गिसं मासं जानानै खारखुमाखो ना माखो जोंबो नुनो मोनाखै। गावसोर बुंहरनाय बाथ्रा आरो बेफोरो। ओमफ्राय आंथ' दा हेल्प लुगैयो जेनेबा आफाफोरनिफ्राय जेनेबा मानसिखौ मोनोबा हमनानै दोन माने न'खराव खिन्थाहर बिदि लुगैदों आरो आङो जेनेबा। ओमफ्राय आंथ' दा हेल्प लुगैयो जेनेबा आफाफोरनिफ्राय जेनेबा मानसिखौ मोनोबा हमनानै दोन माने न'खराव खिन्थाहर बिदि लुगैदों आरो आङो जेनेबा। माखासे जोंनि माहारियारि आफाद एस'सियेसन दङ बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानो? बिथांमोनाबोथ' बेयावहाय जोंनि एस'सियेसन दंहैयो बिथांमोनखौ मा खावलायहरगोन? जेनेबा आं बिसोरखौबो जेनेबा मोनोबा हमनानै दोन होननानै बिदि खावलायो आरो जेनेबा। फ्राय न'खरनिफ्राय सासे मानसि गोमादों होननानै जों मिथिनो मोन्दों जायनि मुङा लहित बसुमतारी। बिथाङा खामानि मावनो थांदोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों। दा बिथाङा माबोरै गोमानो मोनखो आरो माब्ला गारियाव गाखोजेनदोंमोन? बिथाङा आंनिनो बिहाव जायो। ओमफ्राय थांनाया बुधबार बाराय न'निफ्राय ओंखारलांनाया 12 थारिख गुवाहाटिनियाव 13 थारिखआव गाखोनाय जादोंमोन। जाथाया थाङै समपेता होननाय स्टेसन खाथियावहाय जाथाया जाहैदोंमोन। गाव गोलैनानै खोन्थाहरनाय बायदिबा गावखौ नाख्लायदों होन्दोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय खाथिनि स्टेसननि पुलिसफ्रा मोननानैहाय बिथांखौ हमना दोनदोंमोन। रायलायदोंमोनबो जोंजोंबो न'आव फन हरदोंमोन। न'आवबो रायलायदोंमोन मोजाङैनो रायलायदोंमोन। ओमफ्राय बिनि उनावहाय खाथिनि गभार्नमेन्ट हस्पिटालावहाय सोदोंमोन। सोनानै ट्रिटमेन्ट खालामदोंमोन एसे एनै। बे ट्रिटमेन्टनिफ्राय आरो बिथाङा एसे खारदोंमोन होनना बुंदों। जोंथ' नुवाखैबो खोनादों आरो गावसोर खोन्थाहरनाय बायदियै रेलवे पुलिसा खोन्थाहरदोंमोन जोंनि न'खराव। बिनि उनावहाय खारनायखौ आरो हमफिननानै नेक्स्ट मोनसे हस्पिटालावहाय सोबावदोंमोन। बिनि उनावहाय बेयाव ट्रिटमेन्ट खालामखांनानै एसे गाव गिनाय आरो गोसोखौ उसुबिदा मोननानै खाथिनि दखाननि ग्लासखौ बुफायदों होन्दोंमोन। दा बेखौ जोंबो नुवाखै। बिनि उनावहाय आरो हमनानैहाय गिदिर मोनसे हस्पिटालावहाय लांदोंमोन ब्रह्मपुर हस्पिटाल होननायाव। बिनिफ्राय एडमिट खालामदोंमोन ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। बिनि उनावहाय दा नैबे ब्रह्मपुर हस्पिटाल होननायनिफ्रायनो उरिष्या माबायाव गोलैबाय बियो। बिनिफ्राय उरिष्यायाव लाबोबायनो।
उरिस्सानिफ्राय दा नैबे ब्रह्मपुर हस्पिटालनिफ्रायनो मानसिया गैया जानानै दं आरो दा बर्थमान। बेनिफ्राय लायनो थाखाय सोरखौबा हरदों नामा? औ गामिनिफ्रायनो सानै मानसि थिनहरदोंमोन, सासे न'नि सासे गामिनि। दा बिसोर पुलिसफ्रा बुंहरबाय थानायलाय जोंनि आखायावनो दं, मानसिफ्रा जोंनि आखायावनो दं होनबाय थानायलाय थांदोंमोन। सानै न'निफ्राय दाहार दुहार लानानैबाबो थांदोंमोन। आखायावथ' फैसा गैखायानोमोन, फैसा गैयिनि थाखायसो खामानि मावनो थांदोंमोन नालाय। दा बिनि गेजेराव दाहार दुहार लानानैबाबो पुलिसफ्रा जोंनि आखायावनो दं होनबाय थानायखाय थांदोंमोन। थांनानै दा हजों सहैबाय, जाय पुलिसा कन्टेक्ट खालामदोंमोन बिनिसिम सहैनानै बिनि उनावहाय पुलिसा लांबाय मोनसे हस्पिटालाव देखायहैबाय, बाव गैला जाबाय। आरो बिनिफ्राय बेलेग हस्पिटालावहाय सिपमेन्ट बानायदों होनदोंमोन पुलिसफ्रानो। अखानायै बेयावबो लांलायबाय, लांनानै नायहैबाय। बिनि उनाव आरो बेयावबो गैला जालायबाय। दा बे गैयियानो गैयि आरो दा जोंबो नागिरदों, हजोंहाय थानायाबो सानब्रै सानबायानो जाहैबाय नागिरगासिनो, नागिरसेयावबो मोनाखै। दा बेखौनो खावलायनो सानदों आरो। दायो गाव फोरमायनाय बायदिब्ला ट्रेननिफ्राय हारसिङै गोग्लैदोंना सोरबाफोर नाख्लायदों बायदि बुंनायाव? दा बेखौथ' जोंबो नुवाखै, गाव जोंनो फनाव खोन्थाहरनायावलाय आंखौ सोरबा नाख्लायदों बायदि बुंनायाव। दा बेखौथ' जोंबो नुवाखै, गाव जोंनो फनाव खोन्थाहरनायावलाय आंखौ सोरबा नाख्लायदों होननानै बुंदों आरो। ट्रेन खारबाय थानायावनो नाख्लायदों होननानै खिनो थांदोंमोन ना मादोंमोननो, बेयावहाय दरखं सेरावहाय नाख्लायदों होननानै गाव बुंहरदोंमोन आरो फनजों। दा बेनि सायाव पुलिस एफआइआर जोंनि आसामनिफ्राय माबाफोर एफआइआर होनो सानदों नामा, ना होदों नामा? मैया जों थांदोंमोन न'खरनि ज'नो, एफआइआर हैनाय जादोंमोन। ओमफ्राय एफआइआर हैनानै दा हजोंनि रिपर्टखौ नांगोन होननायलाय जोङो दा रिपर्टखौ बुथुमबाय, मेडिकेलनि रिपर्ट बुथुमबाय। दा बुथुमनानै जों गाबोन थांनाय जासिगोन आरो। दिनैनि गेजेराव मोनबाय रिपर्टखौ, बबे हस्पिटालाव दंमारोना गैयामोन बेखौ मोननाय जाबाय आरो। दा रायजो राजाखौ बेनो, दा जोंथ' बेलेग जायगाबो जाहैबाय, दा न'निफ्रायबो थांबाय थानोबो हजों गोबाव सम नागिरहैनोबो रां रुफाबो गैया। दा रां रुफानि बेलायाव जोंहा एसे लेहेम, बेफोरबायदि आरो। जोंनिफ्राय बेनो खावलायनाय न'खरनि जानानै, सोरबाफोर जुदि बर'फोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो सोरबाफोर नुफ्लांबायोबा नैबे लहित बसुमतारीखौ हमना दोननानै गाहायाव जों मबाइल नाम्बारखौ होखागोन, बेयाव अननानै खोन्थाहरो जे जोंनि न'खराव सोरबाफोर जुदि नुयोबाबो गासैबो बर' मानसिफोरखौ नुयोबा आखाइ खबजबनानै जों खोन्थाहरथारगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो।